खुलुमबाय आं सनालि बर' गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। दिनै 2023 मायथाइनि 2 अक्ट'बर नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसामाव मैयानिफ्राय मोब्लिब बिल आरो सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। आसामाव 1 रां 29 फैसासिम मोब्लिबनि बेसेना बारायबाय। जायफोरा 0 इउनिटनिफ्राय 300 इउनिटसिम बाहायगोन बिथांमोना मैयानिफ्राय 30 फैसा इउनिटआव बारा होबावनो गोनां जासिगोन आरो जायफोरनि नखरा 301 इउनिटनिफ्राय 500 इउनिटसिम मोब्लिबखौ जुदि बाहायोब्ला बिथांमोना मैयानिफ्राय आरोबाव इउनिटआव 50 फैसा बारा होबावनो गोनां जासिगोन। जायफोरनि नखरा 500 इउनिटनि बारा मोब्लिबखौ बाहायोब्ला बिथांमोननि नखरा 1 इउनिटआव 1 रां 27 फैसा बारा होबावनो गोनां जागोन आरो जायफोरा मोब्लिबखौ कमार्शियेल आरो इन्डास्ट्रियाव बाहायगोन बिथांमोनहा मैयानिफ्राय 1 इउनिटआव 1 रां 29 फैसा बारा होबावनो गोनां जागोन आरो दिनैनिफ्राय 19 केजि कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना 209 रां बारायबाय। मैयानिफ्राय मोब्लिबनि बिल आरो सिलिन्डारनि बेसेना बारायबाय। जायफोरा न'आव संनाय खावनायाव सिलिन्डारखौ बाहायो बिथांमोननि सिलिन्डारखौ बारायाखै, नाथाय कमार्शियेलाव बाहायनाय सिलिन्डारनि बेसेनासो मैयानिफ्राय बारायबाय। उत्तर प्रदेश रायजोनि मैनपुरियाव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ लोमजानायाव गंसे राधा स्वामी प्राइभेट हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोन। बेयावनो डक्टरफोरा गथ'नो गोरोन्थि बिजिखौ थुफ्लांनानै गथ'आ हरखाब थैनो गोनां जायो। हस्पिटालनि सुबुंफोरा थैनाय गथ'खौ नखरनि सुबुंफोरनो खिन्थायालासिनो बिनि गोथै सह'खौ बाइक लाखिना दोननाय लांगोनायाव सिरि सिरियै गारना दोनखुमा होयो। बिनि उनाव नखरनि सुबुंफोरा मिथिनानै हस्पिटालाव दुंहाव थासारि सोमजियो आरो गथ' थैनायनि न्याय नांगौनि गोख्रों दाबि खालामदों नखरनि सुबुंफोरा। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा भारतीमोन। कलियाबराव जोखोम जानाय गान्दाया थैबाय। गोबाव समनिफ्रायनो जोखोम जानानै थानाय गान्दाया थैबाय। मैया फुङाव जायगानि सुबुंफोरा थैनाय गान्दाखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला काजिरङा नेशनेल पार्कनि बे गान्दाया थांनाय दाननैसो सिगांनिफ्रायनो सिलकाटआव आश्रय लानानै दङमोन। बेनि उनाव साननैसो सिगांनिफ्राय कलियाबरनि मेनराव थांनो लादोंमोन आरो बे गान्दानि लान्जायाव गोब्राब जोखोम जानायनि रोखा सिन दङमोन। जाउनाव गान्दानि हालोदा गाज्रि जालांदोंमोन। ओरैहाय हाग्रा बिफाननि गोनां जानाय बायदि फाहामथाय होयैनि थाखायनो गान्दाया थैनांबाय होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। गान्दा जोखोम जानायखौ खौरां बिजोङाव फोसावनायनि उनाव काजिरङा हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा थांनानै खौरां लाहैदोंमोन। नाथाय बै गान्दाखौ मैयानि फुङाव थैना थानाय हालोदावसो बोखांनो हायो। आसामनि गं थसेयारि गान्दाया आसामनि अनगायैबो बुहुमनि गेजेरावनो मोननो थाङि आरो गोमालांनो लानाय रोखोमसे जुनार। बे मोननो थाङि आरो गोमालांनो लानाय जुनार गान्दाया फलानफोरजों सिखार खालामजानायनि अनगायैबो सम सम थि फाहामथाय मोनैनि थाखायबो थैनांगौ जादों। गं थसेयारि गान्दानि बिबाङा जोबोद खम जानायनि थाखाय रैखाथि होनायाबो गोनांथि। बेखौ नोजोर होनानै आसाम सरकाराबो माखासे बिथांखि आरो राहाफोर लागासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 8 सुबुंनि जिउ खहा। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय नीलगिरिसआव गंसे सा 59 सुबुंफोरखौ लाना थांबाय थानाय बास गारिया कन्ट्रल गोमानानै हरखाबै लामानिफ्राय बेलथायलांनायाव 8 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। कर्नाटकनि उत्तरा कन्नड़ा जिल्ला शिरसि नोगोराव अमर पारुक मुंनि सासे सुबुङा भारतनि फिरफिलाखौ गावनि न'आव उल्थायै दिखांनायनि थाखाय कर्नाटक पुलिसजों एरेस्ट खालामजादों। कानाडा जिल्लानि एसबिआ मिथिहोनाय बादिब्ला अमर पारुकनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। बिनिखायनो पुलिसआ भारतनि फिरफिलाखौ लाजि फोनांनायनि थाखाय आइपिसि सेक्सन 2 नि जोहै एरेस्ट खालामदों आरो केसखौ नायबिजिरनाय जासिगोन होननानै मिथिहोदों। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा थानानि सिङाव थानाय बकाजुलि ओनसोलनि नागापुर गामियाव रेगे रेगां बिअ ग्रुपनि आइजोफ्रा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनैनि थाखाय गोख्रों खुद्रिसारदों। आइजो बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोना मिथिगौ, नुदोंबो जानो हागौ, सोरबा नुनानैबाबो नुवाखै होननानैबो बुंगोन। आं दिनैसिम जेबो मोनाखै, जेबो आसनि मोनाखै आं। नोंथांमोना मिथिनो हागौ।
बा नुनोबो हागौ नोंथांमोना आरो जेनेबा बे गथ'फ्रा स्कुलाव थांनाय अबावबाफोर थांनाय दै बारनाय साइकेल सालायनाय बेसेबां खस्थ' जायो जोंनि गथ'फ्रा बयनिबो गथ' बेफोर गासिबो खस्थ' जाजोबो नोंथांमोना अरायसम जोंखौ नायहरनो थाखाय राजि जा आरो जों अरायसम जों मोजां मोनगोन नोंथांमोनखौ आं खावलायहरो गुरैयै नोंथांमोना अरायसम जोंखौ नाहरफिननांगोन जोंनि नैबे जायगायावहाय मोनफ्रोमबो खामानिफ्रानो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गिदिर गोलावफ्रा बुङो फैनानै गोबां खोथा बुंफैयो मोजां खामानि मावगोन मोजां दैदेनलांगोन जोंनि थाखाय जोंखौ सापर्ट खालाम बुङो दिनैसिम जों सिगाङावबो जों गोबां सापर्ट होबोदोंमोन सापर्ट होनाय समावबो दिनैसिम बोसोरथामानो जाबाय जोंनि मुङाव जेबो मोनबो ग्रुपनि नामावबो मोनसेबो मुवा फैयाखै लोगोसे दालां लामा बायदि मैयाबो मावनानै होनो बुंदोंमोन बेफोरखौबो मावनानै होआखै आरो थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा उसुबिदाफोरखौथ' जों बुंनोनो नांखाला सारमोनानो गोदोनिफ्रायनो फैनानै नायफैखादों नायनायनि गेजेरजोंनो जोंनि सिगाङाव गोबां खोथा बुंलांखादोंमोन बैफोर खामानिखौ मावगोन होननानै बैफोर खामानिखौ दिनैसिमबो मावाखै जोंनि नैबे PCDC-आवहाय नंगौ सिगांनिफ्रायनो जों गुबुननि गामिफोरजोंसो हाबस'नानै थानानै सरकारिनि खामानिफोरखौ मोननो थांखायो आरो दिनैसिमबो जोङो नागापुर गामियावहाय गामि मुं लानानै बबावबा साख्रिनि एप्लाइ खालामनो थांब्लाबो जों मोनखाया गुबुन खाथि खालायाव थानाय रेभिनिउ जायगानि बिंगुपुर बिष्णुपुरानो जाया मानो जों बै चन्द्रनगरानो जाया मानो बैसोरजों लाफानानैसो जों हाबना थानानैसो दिनै जोङो खामानिखौ मोननो थाङो दिनैसिम जों नागापुर गामियाव मोननो थाङा नाथाय मानो मोननो थाङा रेभिनिउ जायाखै बुङो होनबा जोंनाव मोनसे सार्टिफिकेट दं डिफरेस्ट मोननाय मोनसे सार्टिफिकेट दङ बे सार्टिफिकेटखौ लानानैबो जों दिनैसिम मोनाबा मानि थाखाय जायाखै जोंनि जायगाया बेखौ जोंनि रेभिनिउ भिलेजखौ जायगाखौ बानायनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायनाय जाबाय आरो जों माब्लाबाबो गुबुन जायगानि गामिनि मानसिफोरजों जाहाथे बेबायदि हाबसननानै सरकारनि जब खामानिफोरखौ मोननाङा जाहाथे जोंनि गामिनि मुङैनो मोनथों बेखौ जों सरकारनिसिम खावलायहरबाय आरो बेफोरबायदिया इयुनावबो दाजाथों होननानै जों गोसोआव साननानै बेखिनि मानसिफ्रा जमा जादों नैबाव जमा जानानै ओंखारबोदों जोंनि नैबे दिनैनि 1 अक्ट'बर सानखालिनि साफाइ अभियानजों लोगोसे लाफानानै नैबे खोथाखौ जों मिडियानि गेजेरजों फोरमायबाय जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया बेखौ आं बुङो आंल' नङा जों गासिबो जमा जानानै दिनै जों बुंबाय जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया दिनैसिम जों थाबायबाय थादों जब कार्डआनो जा सोरबा माबा मोनसे सरकारि खामानियानो जा साख्रि आवला खामानि मावनो जा थांब्लाबो जों सोरबा खाथिनि गामिनि रेभिनिउ भिलेजनि डकुमेन्टस साइन लायनानैसो जों साख्रि मावनो गोनां जायो बेफोरखौ सरकारफ्रा खाथि खालायावनो मेरला सरकार मानसि दं बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा भट होनाय समाव जों भट होआखैमोन बिसोरो जोंखौ खावलायाखैमोन नामा ओरैबायदि भट होफै नोंथांमोना आइजोमोना आइमोन आफामोनहा जोंनियाव ओरैबायदि भट होफै ओरैबायदि खालामफै होननानै जोंखौ खावलायदोंमोन मोजां बुंदोंमोन जों लैहोर फैनानै खथ' मोनमारगोन खोमा लामाफ्राव मोजां जायो खोमा दालांफ्रा मोजां जायो खोमा थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गारि मथर खारनो थांनाय लामाफोराबो मोजां जायो खोमा स्कुलफोराबो मोजां जायो खोमा साननानै जों खथ' मोजां खालामबोदोंमोन 100आव 90% बाबो जों भट होबोदोंमोन जोंनि जायगानिफ्राय दिनैसिम जोंनि जायगायाव जेबो भटआनो माबायानो गैया अनसुंथायानो सरकारनि अनसुंथायानो गैया बिनि थाखाय जोङो नैबे जोंनि नाग्रिजुलि डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय 2 नं पुबकुमारकाटा प्राइमारिनि सिङाव थानाय नागापुर गामिनि रिगिरिगां बिअनिफ्राय जमा जानानै सरकारनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि जायगाया रेभिनिउ भिलेज जानांगौ नागापुर मुङाव आरो जोंनि खाथि खालायाव थानाय रेभिनिउ भिलेजनि जायगानिजों माब्लाबाबो जोङो थांनाङा आरो बैफोर माबा मोनसे सरकारि जबब्लाबो गुबुननि गामिखौ जों हायार लानाङा आरो सरकारि जब मावनोबाबो जों सरकारि माबा मोनसे खामानि मावनांगौब्लाबो डकुमेन्टस फैनांगौबाबो जों बैसोरखौ रेकेटआव लाफानांगौनि गोनांथि जाया बेखौ जाहाथे सरकारा जोंनो मावनानै होयो थाबैनो मावनानै होथों बेखौनो जों नैबे रिगिरिगां बिअनिफ्राय नागापुर गामिनि रिगिरिगां बिअनिफ्राय बेखौनो सारमोननिसिम खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो उसुबिदाफोरखौ थाबैनो सारमोना सुफुंथों आं नैबे रिगिरिगां बिअनिफ्राय बेखौनो मिडियानि गेजेरजों सारमोनखौ खावलायहरनाय जाबाय खावलायो खोनानो मोन्दों 75,000 रांखौ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआवनो होबोबाय थादों दा जोंनि नैबे नागापुर बिअ रिगिरिगां बिअआवहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआनो 75,000 रांखौ मोनाखै जाहाथे बे 75 रांखौ सरकारा जोंनोबो होयो एबा खायलें खुइलें जानानै जेनेबा नाग्रिजुलि समस्थियाव माखासे दरंगा मेलाजों थाहैबाय माखासे जोंना नाग्रिजुलिजों थाहैबायथ' बेनिखाय जोंहा
ओरैजाय बिजेपि सरकारजों खावसे थांनांगौ जायो नालाय माखासे मालाय बिजेपि सरकारानो लाखिजोबनाय जायो सुबिदाफोरखौ जि एसे एनै फैयो बेबो माने सोर सासेनो होख'नांगौ जायो नालाय मोननोनो थाङा आरो सुबिदाफोरखौ हमनानै ला दा जोंना सेल्फ हेल्प ग्रुपखौनो होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव जों दिनैसिमबो सरकारनि माने अनसुंथाइखौनो मोनाखै माने दा हमनानै ला सेल्फ हेल्प ग्रुपआव जोंनो अनुदान होयो 25,000 अनुदान बेखौ जोंना बिअ मोनसेयाव 11था दं आरो 11थायाव जोंना मोनथामल' मोनदों मोनथामखौ मोननानै दिनैसिम मोनाखै जोङो बोसोरथाम बोसोरब्रै जालांबाय ओमफ्राय ब्लकआव रायलायो जोङो जागोन जानानै फैगोन सरकारनि खामानिया थाब जाया होननानै बुंदों आरो खिन्थु जोंबो नेबाय थादों ओमफ्राय दिनैसिम मोननो थाङाखै बेनिफ्राय आरो हमनानै ला दा जोंनि बिटिआर सरकार बे होनायाव जोंना 11था ग्रुपनिफ्राय मोनसे ग्रुप मोननाय जादों बियो जुगामि बेखौ जोङो नाग्रिजुलि ब्लकै मोननाय जायाखै जोङो ओरैजाय तामुलपुर समस्तियैसो मोननाय जादों आरो बेबायदिहाय बेनिखायनो जाहाथे बांसिनानो जों ओरै बिजेपिजों सोमोन्दो दं नालाय जेनेबा जोंनाथ' जोङो बर' एलेकाया इउपिपिएलआवनो सापर्ट दङ ओमफ्राय थेवबाबो जोङो बिजेपिनि आन्दारावसो थानाय जायो बेनिखायनो जोङो अनसुंथाइफोरखौ एसे खमै मोनफैयो बेयो जायखिजाया माबायाव उसुबिदा जायो आरो दा हमनानै ला अरुनदयानो हम बा जब कार्डआनो हम बा माबा मोनसे खामानि फिसा फिसा खामानिफ्रानो माने बुरजा फैयोबा हमनानै ला 200थाफोर फैयोबा जोंनि बेयाव ओरैनो 25थाफोर गाहामल' फैयो 25थाखौ एफा बुरजा गामियावलाय बेसे गोलैनो जायो आरो दा अरुनदयखौ नोंथांमोननि गामियाव मोनगोन ना मोनाखै अरुनदयखौ मोननायाथ' मोनद्रायाखैबो नङा एसे एनै जेनेबा रान्दिफोरा मोनबाय ओमफ्राय बेंग्रा बेंग्रिफोरा बिफलिंगफोरा मोननाय जादों गोबाङानो मोनाखै माने गोबाङानो मोनाखै 100आव 25%आनो ल'सो मोनदों दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जुदि आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोनाव सौहैनो हानाय बादि लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव गोजोन्थों।